पीके मैडम जे प्रेस मीट खाइमानी न तै गई टीफ्रा मोथानी एमडीसी सं जे रिएक्ट खाइमानी बा रिप्लाई रमने आबोनो आं तै किसा शेयर माखासिनाय ताकुक देबजित नि बिसिंतै स्राय स्राय के साइमान खा जे ग्रेटर त्रिपुरा लैंड बो मैप बसुक तै बो आरि तै हनै मीडिया राव संजागमनी आरो बो साका स्राय स्राय खलाइगै जे त्रिपुरा सान तंगमनी नक तै कामी सिमिनो ग्रेटर त्रिपुरा लैंड हनै साखा हंका आं और जागो क्वेश्चन खाइबानि मुसु तै सोंगानि मुसुगु बोनो कारै जे इलीगल इमाइग्रेंट्स बांग्लादेश नि फाइगै राइट देश एतै फाइगै तंग फाइमानी आ नक आ कामी यंखे तमालैंड आ कामी यंखे तमालैंड आबोनो स्राय स्राय ताकुक देबजित रिप्लाई मारनाय बोनो आंसर आ इलीगल इमाइग्रेंट्स रक तंगमानी नक तै कामी यंखे तमालैंड ओ क्वेश्चन आंसर रिप्लाई रनानै नांनाय सिनि त्रिपुरा सा दफा तांको सं तांग जानाय रकनि थानियो जन्तर मंतर थांगै जे चोरि खक नंलाइमानी ग्रेटर त्रिपुरा लैंड त्रिपुरा सा तंगमानी नक कामी यंनो सिमिनो खागै ग्रेटर त्रिपुरा लैंड खाइसिदे आबो ग्रेटर मीनिंग दे तंग आबो ग्रेटर मीनिंग दे आबो कॉम्प्रोमाइज खाइमानी यादे तै खरकसा एमडीसी ताकुक गणेश देव वर्मा बेलाइखेनो वाना खांबोनि ककथाइनो रिएक्शन न खनागै जेनिनि रिएक्शन नि रिप्लाई रमानी आबो त्रिपुरा सा दफा बाय त्रिपुरा सानो बुलाइ रनानी ताउगलाइ रनानी नावखौ गुगदनानी आ ककथाइ कंगलैनो कारै मंसाक्रै आबहाय उस्कानि रगै नों त्रिपुरा सा दफानो सकमरना तानायदि गणतंत्र वो इबा डेमोक्रेटिक वो गणेश देव वर्मा नोना आं सोंगौ निनि सिमिदे राइट दं निनि सिमिदे राइट दं तामो नों कक साखा बाताल कयनानो फिल खाइनानि केबतार दै तैरिया हनै आबो त्रिपुरा सा बाय त्रिपुरा सा वालाय रनानि न तैगै उस्कानि रमानि कलाया दे नों नि खरांनि बिसिंतै निनि रिएक्शन नि बिसिंतै न साइमानखा नों आईपीएफ ति तंफ्रो आफ्रो अमहायखनो उस्कानि रय तंगो नों ताबो त्रिपुरा मथा फाइबो उस्कानि रय तंगो सिक्ला सालाय रकनो त्रिपुरा सानि सिक्ला सालाय रकनो वालाय रवानि भुलाय रवानि ताउलायवानि आबहाय उस्कानि नों स्टप खाइदि बो संविधान बो रायजाव नों तंग हा कगनो आथार पाथार हाय सामाबाय ओंया स्राय स्रायनि खुक्तैनो साइमानखा तै रहर मालिया थै थाङैबो तै रहर मालिया आरे नों रहर माया तंग दे फियाबा रहर मानाय हनाय ताबो बतंग